खुलुमबाय रायजो राजाफोरनिसिम आंनि बे खुलुमनाय जासिनायखौ नोंथांमोना आजावदो आरो आंनि बे सोरां लामाजों मोनसे आंनि बे भिडिअ लाना फैनायखौ नोंथांमोना नायनायजों लोगोसे आरो हेल्प आरो सहाय खालाम। मानो होनब्ला जोंनि बे बर'नि गेजेरावनो जोंनि बर'नि सासे फिसाला गोमाना दङ। आं फुरा डिटेल्सखौ नोंथांमोननो होनो सानदों। आं बे बहियाव लिरना लानाय दङ। फुरा डिटेल्सखौ नोंथांमोननो आं खिन्थानोसै। गोमानाय गथ' कैलाश बसुमतारी। गोमानाय गथ'नि बैसोआ 19 जागोन, माने 18-19 बैसोनि गथ'आ। नोंथांमोना बेयो स्क्रिनाव नायनो हागोन। बिफानि मुङा कृष्णा बसुमतारी, बिमानि मुङा मीना बसुमतारी, जायगा एबा थङा जादों गामि कग्राबारि दालाइगाव बिटिसि, पिअ कग्राबारि पस्ट दालाइगाव, जिल्ला एबा डिस्ट्रिक्ट चिरां बिटिसि आसाम। बेखौनो आं खावलायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नुदोंब्ला नोंथांमोना हेल्प खालाम आरो बे नामखौ नोंथांमोना बा आं फुरा डिटेल्सखौ होगोन। बे स्क्रिनाव नोंथांमोना स्क्रिनशट खालामनानै लानानै नोंथांमोना नायनो बायसान्स बेफोरबायदि जेनेबा जाम्बा जाम्था अबा लेथ्रा गाननानै अबा बेरलाबायनाय नुदोंबाबो सोंबाय बबानो गथ'आ। नोंथांमोनसिम बेखौनो रिकुवेस्ट खालामो। दिनै बिमा बिफाफ्रा जानो लोंनो मावनो दांनो उन्दुनो सुख गैयानो। 4 बोसोर जाबायनो गथ'आ गोमानाया। नोंथांमोना अननानै एकदम नागिरना हरथार आरो सुलुबो ला आरो लोगोजों लोगोबो खबर लालायलाय आरो फन नम्बरखौ होनाय जाखाबाय आरो एड्रेसखौबो आं होगोन। नोंथांमोना जेरावखि नुवा मानो एसेबाबो नोंथांमोना हेल्प खालाम एबा आरो सहाय खालाम आरो जेरावखि स्टेसन मानि लोगो मोना मानो जेरावखि गामि मानि लोगो मोना मानो नोंथांमोना माने सोंफोरलाय आरो सों बांसिन माने गथ'आ बबानो माने बारा रायज्लायनो रोङा जाहैदों। माने बिमानि नामफोरखौबो एसे थुथा बुंनो हायै जाहैदों। बिमानि मुङा जादों मीना। माने मीना होननाय बेफोरबायदि खोथा बुङोनो आरो बिमायाबो आंजों रायज्लायदों माने भइसआवबो आगारनाय दङ। बेखौनो आं खावलायो नोंथांमोन जों गावजों गाव बयबो सहाय खालामलाय आरो नोंथांमोना हेल्प खालामनायजों लोगोसे आं फन नम्बर होगोन नोंथांमोना बेखौ बे नम्बराव नोंथां फन खालामबानो जाबाय मोनबाय बायोबा। आरो बेखौनो लोगोसे आं खावलायबावो যিমান ওপৰলৈকে যিকোনো জায়গাত মানে নাথাকে মানে মই এইটোৱে ক'ব বিচাৰিছোঁ যে মানে এটা আমাৰ বড়ো ল'ৰা মানুহ হেৰাই আছে। 18 বছৰ নহ'লে 19 বছৰ হ'ব। যিকোনো জায়গাত আপোনালোকে যদি পায় মানে এইটো নম্বৰত ফোন কৰি পেলাই আপোনালোকে ঘৰৰ মানুহবিলাকত জনাই দিব। মানে বহুত মা বাপেকেইটা মানে বহুত দুখত আছে বোলে, খাবলৈ শান্তি নাই, কাম কৰিবলৈ শান্তি নাই, শুবও শান্তি নাই, মানে সদায় মনত পৰি থাকে বোলে। মানে পোৱালিটো হ'ল হেৰাৱাটো 4 বছৰ হৈ গ'ল বোলে। মানে এটা জায়গাত পাইছিলোঁ বোলে, মানে পুৰা মানে ঘৰৰ মানে ডিটেইলছবিলাক পোৱা নাই বোলে। মানে এইকাৰণে মানে যোন মানুহ পোৱাকেইটা মানে পুৰা মানে ডিটেইলছ নাপাওঁ কাৰণে দিবলৈ মানে পাৰা নাই বোলে। আকৌ আৰু মানে যিকোনো ষ্টেচন বা যিকোনো জায়গাত মানে এৰি দিছে বোলে। মানে আপোনালোকে যদি মোৰ ভিডিঅ' দেখা পাইছে যদি মানে এইটো ল'ৰা হেৰাটো বাইচান্স যদি লগ পাই যদি আপোনালোকে ইয়াত ফোন নম্বৰ কৰি ঘৰৰ মানুহে জনাই দিব। আপোনালোকে যদি মৰম কৰি যদি তাক মানে পায় যদি আপোনালোকৰ ওপৰত মানে অলপ মৰম থাকিব আৰু আপোনালোকৰ পৰা আৰু আমাৰ বহুত ধন্যবাদ থাকিব। মই এইটোকে ক'ব বিচাৰোঁ। बेखौनो आं बुंनो सानो जे बेखौनो खनले आं खावलायो प्लिज लोगोफोर जिखुनु नोंथांमोना जों गासिबो मबाइल लाजोबग्रा जाजोबखाबाय नङा होमबा। आरो जोंनि बे बर'नि गेजेराव सासे बर' गोमानायखौ नों आंहा गासैबो सहाय खालामलाय आरो हेफाजाब खालामलाय। मानो होनब्ला नोंनि गोमानाय समाव गुबुनाबो सहाय खालामगोन आरो बे बिथांनि गोमाजानाय समावबो जोंबो सहाय खालामनांगौ। बेखौनो आं बुंनानै एसेयावनो दोनसै। खुलुमबाय। जय बर' हारिनि जय बर'। आंहा फिसा गोमादों आरो सासे बबा माबा 4 बोसोर जाबाय। ओमफ्राय मानसियाथ' दङ, आं इसोरफोरनाव नायबाय थायो। ओमफ्राय मानसिखौ दङ होनो ओरै गुवाहाटि साइडआव मास मोननैसोल' जाहैदों थांनाया। बबा दा दङ होनदों आरो ओमफ्राय जाय मोनदों ओमफ्राय माबा 4 बोसोर जाबाय गोमानाया। ओमफ्राय मानसियाथ' दङ। आंहाबो दा गोसोआनो खामानि मावबाबो गोसोफ्रानो मोजां जाया, गाबख्रावबाय थायो आङो सम गोसोखांबाथाय। अननानै जोंहा बानायनानै हरना जागोन गुवाहाटि हाजो सेरावनोहाय। ओमफ्राय
बे मोनग्रा मानसिया हारसा नालाय बर' बबा होननानै आगारदोंमोननो ए ओमफ्राय 18 बोसोर बैसो होदों आरो ए मानसिया न'आवलाय 20 बोसोर जाबाय बैसोआ बेनो निउटना 8 जन नालाय फिसाफ्रा 8 जनाव बेनो निउटना आंना ए फिसालाया 4 बोसोर कैलास बसुमतारी माबा गासिबो एड्रेसाव दंजोबो ए ओमफ्राय गुवाहाटियावनो गोमानाय बादि जाहैबाय आरो नङा होमबा दा फार्स्ट गोमानाया बबेथिंमोनथाय सोनाबहासो बुंबाय थायोमोन सोनाबनिफ्राय नै सोनाब दा बावाखै मास मोननैसो जाबाय आरो ए दा जायखिया ओमफ्राय बै मोनग्रा मानसियाबो आगारदोंमोन ओमफ्राय मानो मोनाखैथाय ए बिदिसो जादों गावसोर ससे दोनबोनो होनलायदोंमोननो बे दा आगारग्राया माबा गथ'आलाय मा खोनायाबो नामा माबा रायलायनो एसे एसे बे आलु कफि लाव बिदि होनो आरो ओमफ्राय बिमानि नामखौ मिना मिना होनलाबायोमोन आरो बिदिनो खनै गथ'आ माने एसे बारा थिग नङा आरो जेनेबा माने एसे माबा मोननाय आरो ना दुखु मोननाय आरो गथ' आरो ना औ औ टेक्सा जानाय टेक्सआ जानायाबो बोरैथो गोमानो मोनखो बिदिनो न'आवनो देरजासिन थाखादों ओमफ्राय मा गोसोखाङाथाय आंबो लोमजानायसोमोन गावनो ओंखारलांदों 1थासोआव ओंखारलांनाय लांनाय 10 थारिख 1थासोआव ओंखारलांबाय 10 थारिख जानानैसो नागिरनाय जादोंमोन आरो